हावराघाटआव सनातन ब्रह्म धर्म समाजा 77थि मागि पुर्णिमा फोरबो खुङो। हावराघाट ओनसोलनि आमनि गामियाव कार्बि आंलं जिल्ला खोला सोनाब आन्चलिक सनातन ब्रह्म धोरोम आफादनि बानजायनायाव सानथामनि हाबाफारिजों जानाय दिनैनि जोबथा साननि गिबि हाबाफारि बादियै फुंबिलियाव कीर्तन, शास्त्र फरायनाय, भगवत नाम आरो सानजौफुनि 1 रिंगायाव धोरोमारि सावरायनाय हाबाफारिया जालाङो। धोरोमारि मेलखौ दैदेनो कार्बि आंलं जिल्ला खोला सोनाब आन्चलिक सनातन ब्रह्म धोरोमनि फोसावदिं आफादनि आफादगिरि तरुण चन्द्र ब्रह्मआ। मेलखौ बेखेवनानै होयो आमनि गामिनि जयन्त बसुमतारिया। गुबुन फारसेथिं सावराय मेलनि सोमोन्दै गाहाय नेहाथारि दशरथ ब्रह्मआ गुवारै बेखेवनानै होयो। बे मेलाव डिम्बेश्वर दैमारिया बराय बिबुंथि लाखियो आरो गाहाय आलासि महरै काउरी पथार गामिनि अमिय कुमार बाग्लारिया बाहागो लायो। लोगोसेनो बे हाबाफारियाव आइजो पुरहित नीलिमा ब्रह्म, चन्द्र खाख्लारि, हरिदास बसुमतारि, उपास्य ब्रह्म, बाहनि गामिनि आचार्य बाबा कालीकान्त राभा, काउरी पथार गामिनि आचार्य बाबा लक्षीन्द्र गयारि मोना बाहागो लादोंमोन। खुलुमबाय। बोसोरफ्रोमबो फालिबोबाय थानाय बायदिनो दिनै जोंनि बे कार्बि आंलंनि हावराघाट ओनसोलनि आमनि गामिनि जय्ग मन्दिराव लांनायाव 77थि मागि पुर्णिमा फोरबोनि सानथाम हाबाफारि लानानै फालिदों। बे सानथाम हाबाफारियाव जोंनिया दिनै गेवलां मेल जालांबाय। दा बे सानथाम हाबाफारियाव जों जाबादि हाबाफारि लादों जोबोद मोजाङैनो जों सामलायलांनो हादों आरो जाबादि जों आसा खालामदों जोंनि रायजो राजाखौ बिथांमोना लैहोर लैहोर फैनानै गुबुन बोसोरनिख्रुइ बांद्राय बाहागो लाफैदों। बे सानथाम हाबाफारियाव जोंहा दङमोन आयदा सायख'नाय आफाद आरो बिनिफ्राय मांगलिक यज्ञ आरो अखानायनानै जोंनिया 24 अक्ट'खालि अखा कीर्तन गामि गिदिंनानै कीर्तन रोजाबदों आरो बिनि उनावनो सान ओंखारनाय लोगो लोगोनो 6:10 जानाय लोगो लोगोनो जों खन्द गैयै अखन्द जय्गजों होनाय जादों। बे अखन्द जय्गखौ जोंनिनो आचार्य बाबा लक्षीन्द्र ब्रह्म बिथाङा बे अखन्द जय्गखौ जोंनो आहुति सावनानै होनाय जादों आरो बिनि उनावनो गासै रायजो राजा बिथांमोना जोंनि बे 11 गामिनि सुबुंफ्रा ब्रह्म धोरोम सिबिसुला रायजो राजा बिथांमोना फैनानै लैहोर लैहोर फैनानै जोंखौ मेहेर गोनां खालामनानै जोंनि बे सानथामनि हाबाफारिखौ जों मोजाङैनो बारलांनो हाबाय। ओंखायनो गासै रायजो राजानिसिमबो जों साबायखर बावबाय आरो जोंनि बे धोरोमखौ इयुनावबो आरो जों बिदिनो लांबाय थागोन होननानै फैगोन बोसोराव जोंनि बे मागि पुर्णिमा फोरबोखौ कदमकुरि गामियाव जों फालिनो थिरां खालामबाय आरो गनायथि होबाय आरो बे गनायथिनि बायदियैनो जों फैनाय बोसोराव कदमकुरियाव फालिनाय लानाय जागोन। कार्बि आंलं जिल्लानि दक्षिण आन्चलिक ब्रह्म धर्म उत्सव। बे मागि पुर्णिमाया बे आमनियाव बे मागि पुर्णिमा जादों जोंनि गुरुदेव कालीचरण धर्मखौ लाबोदों। कालीचरणा बे शिवनारायण परमहंस स्वामीनिफ्राय धर्मखौ 1908 लाबोदों। बिनि गुरु शिवनारायण परमहंस स्वामीनि दिनै थैनाय सान अखम जिल्ला मोनफ्रोमबो जिल्लायाव माने बेखौ माने मोसौखौ फालिनाय जादों। बेबायदिनो बेयाव आं मोजां मोनदों मानोना बोसोराव जिबायदि जादोंमोन बेबायदि जायाखैमोन। बेयाव बहुत मानसि बुंनाय जादोंमोन।
Gudan mana ma haban zona itu gudan furko. Beनिफ्राय आं दा सुनि अलप खिलिमिलि जानायाव खिलिमिलि जानायाव आं कार्बि आंलं सेन्ट्रेलनि गेस्टार जानानै माने आइमोनखौ जाहाथे जोंनि जिता कार्बि आंलं जिल्लायाव माबा मोनसे फुङा जाब्ला जाहाथे बेयाव थाङो आइमोनखौबो जाहाथे बाबामोननिफ्रा शास्त्र खालामनानै जाहाथे लाखियो बेबायदिनो माने आइमोनखौबो माने पुरहित जानो थाखाय आं आह्वान जानायदों बिसोरखौ हेरि खालामदों जोंनि कार्बि आंलं जिल्लायाव आइजो आफाद दानाया Manggrang Haridas Bosumatiria इतिफोराव जादों बेनिफ्राय आरो लाइमोन सेन्ट्रेलावबो सेन्ट्रेलावबो दानाय जादों बे सेन्ट्रेलनिनो आं माने फार्स्ट दानाय जादों 22 बोसोर जालांबाय बेनिफ्राय आरो जों सेन्ट्रेलाव डिस्ट्रिक्टआवबो खस्थ' जालांबाय आसामगिरिफ्रा सब थैलांबाय बेनिखायनो जोंनि धर्मखौ लाखिनो थाखाय जों माने लाइमोनफोरखौबो दानाय जादों आइजोफोरखौ दानाय जादों मानोना जों जुदि बे लाइमोनफोरखौ दा जुदि जों बिसोरनो जुदि धर्मनि नियम नितिखौ बेबहारिक पारमाथिफोरखौ जों जुदि बुंनाय लाङाब्ला तेতিয়াह'ले भबिष्यत बिसोर माने मिथिं नङा बेनिखायनो जों लाइमोनखौबो दानाय जादों आइजोखौबो दानाय जादों आइजो नङाब्ला माने पृथिबियानो अन्ध मोजां आइजो नङाब्ला धर्मआबो सोंखांनो हाया आइजोफोराखौ बांसिन माने नित्यक्रियाखौ खालामबाय थायो न'आव पारमाथिखौ खालामबाय थायो गतिके आं बेनिखायनो बिसोरनि माबाखौ बुङो आरो सहयोग खालामनो हेल्प खालामनो फैदों दा थारमाने आइमोनखौबो जों आगान खालामबाय जाहाथे बयबो माने शास्त्र अध्ययन खालामनानै पुरहित जा आरो रोङाखौ माने बाबामोननिफ्रा आचार्य माबाफोरनिफ्राय माने हेरनानै ला होननानै आं बिसोरखौ माने लिंहरबाय आगान खालामदों दा जोंनि मिटिङाबो जोब्बाय